Praise the Lord. Hallelujah. बे समाव गिर्जा गायसनजानायनि गुसुं जारिमिन बुंथिनो आखायाव लादों। दिनै जोङो फोरबो जिसुखौ हामबाय होनदों आरो साफ्रोमखौबो हामबाय होनदों। दरजरा गामियाव माब्रै मण्डलि गायसनजाखो बिनि फंनैसो। दरजरा गामिया क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय दानि डन बस्क' हाइ स्कुल एबा निउ आमगुरिनि सानजाथिंनि लामाजों 6 किल'मिटार फैब्लानो मोननाय जायो। पस्ट अफिसआ हल्टुगाव थिनालि, जिल्ला क'क्राझार बिटिआर आसाम। बे गामिया थाइजौ खान्थाल गय बारिजों ग्रोम ग्रोम दरसे समायना गामि, फरेस्ट रिजार्भ भिलेज। गोदो बे गामियाव साल, सिगुन, गाम्बारि बायदि बेसेन गोसा दंफां मोननाय जायोमोन। दा फरेस्ट डिपार्टमेन्टनिफ्राय डाक नाम्बार होनाय जाबाय। गामिनि थागिबिफोरा बुलि होनाय बाथौ धोरोमखौ फालिनाय जायो। लोमजाबा साजालाबा डाक्टारनाव लाङा जासे अजाजों फाहामनो साननाय नायखांनाय जायो। दायना दायनि होननाय खोमसि फोथायनाय हुदाया बयनियावबो दङ। जायनि थाखाय गामिनि न'खरफ्रा बेमार आजार जानायजोंनो गोबां दुखु खस्थ' सहायनो गोनां जायोमोन आरो रांखान्थियारि जेंनायाव गोग्लैनांगौ जायोमोन। बेबायदिनो मानिजाथाव रुंसारि जानानै थांनाय रमनलाल बसुमतारी आरो बिरि बिसि मुस्रिमा बिलाइस्रि बसुमतारीनि न'खराव द'थि फिसाज्ला रन्दा बसुमतारी, बिथाङा सैतानजों हमजानानै गोब्राबथार जावलिया बायदि बेमार जादोंमोन। मोनथिनाय बायदिब्ला बिथाङा फरायफुनाय समनिफ्रायनो एसे एनै जावलिया बायदि बेमारा जाबाय थायोमोन। गावखौनो आन्दाज मोनै, हारसिं रायलायग्रा, मिनिलाबायग्रा बेबायदि समयसायाव गोग्लैनानै फाग्ला बादि जादोंमोन। गोबां अजाफोर न'आव लाबोनानै बुलि बावनानै फुजा होनाय जादों, थेवबो सोखाजानायखौ मोनाखै। बिबार होनानै फुजा खालामग्रा बाथौ धोरोम नाजावना फुजा खालामदों, अब्लाबो सोखाजानायखौ मोनाखै। फाहामजानायखौ मोनैलाय गामिनिनो रमनलाल बसुमतारीनि बिनानाव मुस्रिमा बिरां बसुमतारीनि फिसाज्ला मुस्रि दुर्गा बसुमतारीया निउ आमगुरि बेप्टिस्ट मण्डलिनि दारै थुक्राझार खृष्टान आरजसालियाव लाङो। बेवहाय फाहामजानायखौ मोनैलाय कासुद्रा खृष्टान रिभाइभेल आरजसालियाव लाबोनाय जायो। अब्ला सैताना बेमारखौ रायज्लायनो हायै बबा आरो फाग्ला सिनसे खालामो। जाउनाव जिनज्रिजोंसो खाना थाला होना दोननाय जानांगौ जादों। बेबायदिनो इसोरनि गाहाम रादाबखौ बिफा रमनलाल बसुमतारी आरो बिमा बिलाइस्रि बसुमतारी बिथांमोना फिसाज्ला रन्दा बसुमतारीनि दारै मोजाङैनो मिथिनो हायो। फोरबो जिसु ख्रिस्ट'आ दि नंथार मार्गयैनो पाप खेमानो हाग्रा, बासायगिरि, गोथां जिउ होनो हाग्रा सासेल' सैथो इसोर बेखौ मोनदांनो हायो। जिसुआ बुंनाय बाथ्रा जेरै नंथारगौ आं नोंसोरखौ होनो, दै आरो जिउजों सारि जाफिनाब्ला रावबो इसोरनि रायजोआव हाबनो हाया। बेखौ जोङो जहन 3:32 नायब्ला मोननो हायो। मानोना इसोरा संसारखौ एसेग्राब अनबाय, बियो गावनि सासेल' फिसाज्लाखौ ओरैनो हरबाय। बेखौ जाय फोथायगोन बियो आद्रि जानाय नङा, नाथाय जोबनो गैयै गोथांखौ मोनगोन। बे इसोरनि बायख'फोरा बिथांमोनखौ फोजाखाङो, सोलायनाय लाबोयो आरो 1997 मायथाइयाव बिथांमोना सानैबो फोरबो जिसु ख्रिस्ट'खौ बासायगिरि हिसाबै ग्रहण खालामो। आरो बेबायदिनो रन्दा बसुमतारी गोब्राबथाब लोमजानाया कासुद्रा आरजसालियाव सोखाजानो एसे गोबाव सम नांनायलाय लासै लासै हामबोदोंब्लाबो बिथांखौ कासुद्रा आरजसालिनिफ्राय नागालेण्डनि साथे आरजसालिसिम लांनाय जायो। बेखौ लांदोंमोन एभान्जेलिस्ट मिस्टार हिरेन बसुमतारीया लांदोंमोन। आरो साथे आरजसालियावहाय एबा साथे प्रेयार सेन्टारावहाय नागालेण्डनि साथे प्रेयार सेन्टाराव 21 दिन फास्टिं थानायनि उनाव बिथाङा जावलिया जानाय एबा सैतानजों हमजानाय
सैताननि खाना दोननाय जिनज्रिनिफ्राय सख' जानायखौ मोनो आरो मोजां जायो। आरो मोजां जानानै बिथाङा न' फारसे आगान होबोयो, न'आव फैफिनो आरो बेबायदिनो सेखा जानायखौ मोननानै 1997 मायथाइयाव बे आर'जसालियावनो बिथां रन्दा बसुमतारीया फोरबो जिसुखौ नाजावनानै फैयो आरो इसोरखौ हामबायहोनानै गेदेर अरायजों फारसे फैनानै बेबायदिनो इसोर खुलुमनो थाखाय बिथांमोनहा लाहार फाहार खालामो आरो अल इन्डिया रिपाब्लिकान चार्च एस'सिएशननि सिङाव मण्डलि गायसननाय जायो 1998 मायथाइयाव। आरो बेबायदिनो मण्डलि गायसननायनि आगोल फेल'शिप खालामग्रोनानै थादोंमोन आरो 1999 मायथाइयाव बिथांमोना गोदान गिर्जा लुखांनानै लायो आरो बे समावहाय बिथांनि गासै गामियावहाय इसोरखौ लासै लासै फोथायनो हमो आरो इसोरखौ नाजावनो हमो, जिसु खृष्टखौ नाजावनो हमो आरो बिदिनो गिर्जा गायसननाय जायो। प्रेज द लर्ड। अब्ला जों मिथिनो मोनबाय बे दलगोरा गामिया गासैबो बाथौ खुलुमग्राफोरनि ब्रह्म खुलुमग्राफोरनि गेजेराव थानानै गसंनानै दङ आरो बिथांमोना थांनाय 17 नभेम्बर 2024 मायथाइयाव रुफाथि मायथाइ फोरबोबो खुंफुंनाय जायो। नैबे गोदान गिर्जा लुखांनायखौ लानानै बेखेवनायजों लोगोसे सिलभार जुबिलि एबा रुफाथि मायथाइ फोरबो खुंफुंनाय जायो। एसेनोसै। प्रेज द लर्ड। इसोरा बोर होथों। आमेन।